खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे Btrinfostudio गोरबोनिफ्राय बरायनानै लालायबाय दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ आं बानायनानै फैदों बे भिडिअखौ बानायनायनि सिगां आङो नोंसिनो मोनसे भिडिअ क्लिप दिन्थिनो नागिरदों बे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना खोनासंग्रोदो बेनि उनावहाय आङो भिडिअखौ बुंनोसै आरो फैदो अब्ला जोङो भिडिअ क्लिपखौ एसे जों नायगोन যিসকলে ভাল ৰিজাল্ট কৰিছে আমাৰ 1200 প্ৰায় 1200 এলপি এমিত আমাৰ ভেকেন্ট পোষ্ট আছে এই ৰিজাল্টটো পোৱাৰ লগে লগে আমি অতি শীঘ্ৰে এই ভেকেন্ট পোষ্টখিনি এপইণ্টমেণ্ট দিম ইয়াৰ পিছত আমি হাই স্কুলৰ কাৰণে অসম চৰকাৰে এটা পলিচি ল'বলৈ গৈ আছে সেই পলিচিটো লোৱাৰ লগে লগে হাই স্কুলতো আমাৰ 1200 মান পোষ্ট আছে সেইখিনিও আমি পুৰা কৰিম নিশ্চয় नोंथांमोना खोनासंनो मोनबाय जे मैया जेनेखि 6 शिड्यूल एरियासनि जेनेखि टेट जादोंमोन ना जेरै BTR डिमा हासाव कार्बि आलं बे मोनथाम माबाखौ ओनसोलखौ एरियाखौ बेस खालामनानै मोनसे स्पेशल टेट खुंनाय जादोंमोन दा बावहाय BTR नि चिफ प्रमद बर' सारा मैया मिडियायाव बुंबाय कि जे BTR आव थाबैनो 1200 पोस्ट वेकेन्ट दङ जाहैबाय बे 1200आ LP आरो EMI मोननैखौ लानानै आरोना मोननैयावबो नाथाय बे जेनेखि पोस्टनि एगेन्स्टआव थाबैनो माने गोख्रैनो आरोना उइथिन जेनेबा 1 month 2 month जानो हागौ बेनि गेजेरावनो बिसोरखौ एपइन्टमेन्ट होनाय जासिगोन होननानै BTR नि चिफ प्रमद बर'आ मैया बेखौ मिडियानि गेजेराव डिक्लेयार खालामनानै होबाय नाथाय सारा बेखौ बुङाखै कि बड' मिडियामाव बेसेबां दं एसामिस मिडियामाव बेसेबां दं हिन्दी मिडियामाव बेसेबां दङ इंलिश मिडियामाव बेसेबां दङ बेखौ सारा बुङाखै आरोना बेयो गासै टटेल होननानै बुंदों कि टटेल कि जे मा होनना बुंदों 1200 पोस्टआ वेकेन्ट दङ LP आरो EMI बट मोननैखौ लानानै दा बिनि गेजेराव मोनसे जाहा कनफ्यूज जानोसैलाय नङा होमबा लोगोफोर जे बर' मिडियाम फरायग्राफ्रा साबेसे पास जादों जों नुदों कि क'क्राझाराव गासै 1907 जन बिदिनो चिराङावबो दङ बाक्सायाव दङ उदालगुरियाव दङ दा टटेल जब खालामोबा अल BTR ओनसोलावहाय जे LP आव साबेसे पास जाखो बर' मिडियामा EMI आव जुदि साबेसे पास जाखो बेखौ मिन्थिनो मोननायमोनबा जोङो दिनै रोखा बुंनो हागौमोन कि जायफोरनाखि पास जादों बिसोरो मोननायनि लामायाव दं होननानै दाबो मोनगोन नाथाय बबे प्रसेसजों मा सेलेक्शन खालामो जों मिथिया मिथिनो मोननाय बायदिबा जों मिथिदों हायार सेकेन्डारिनि पार्सेन्टखौ नायो होनना बुंदों हायार सेकेन्डारि पार्सेन्टखौ प्लास खालामगोन ओमफ्राय डिलेटआव मोननाय पार्सेन्टखौ प्लास खालामगोन ओमफ्राय नों टेटआव मोननाय पार्सेन्टखौ प्लास खालामगोन बे मोनथामखौ टटेल खालामनानै माने बिसोर नाम्बार मोनदों बेनि सायावसो बेस खालामनानै होनाय जायो होननानै बुंदों आरो ओमफ्राय जुदि जेरावनाखि EMI आव जुदि जायो जायफोरनाखि पास जाबाय EMI आवबो जेनेबा ग्रेजुएशननि मार्क्सखौ नायगोन ओमफ्राय डिलेटनिखौ नायगोन नङा होमबा ग्रेजुएशननि मार्क नायगोन डिलेटनि नायगोन ओमफ्राय नोङो टेटआव मोननाय बे पार्सेन्टखौ नायगोन बे गासैखौबो टटेल खालामनानैसो बिथांमोना बे प्रसेसखौ लानो हागौ आरो दा मिथिनो मोननाय बायदिबाथ' आं दा खबर लादों आरो जोंनि ओनसोलाव बिराद LP स्कुलाव पोस्ट वेकेन्ट दं आरोना बहाबा डाबल पोस्ट दंमोन बाहाय सासेल' दा सिंगल दङ ओमफ्राय आंनि जोनोम गामियावनो पोस्ट मोनसे दा वेकेन्ट दङ मानोना जाय मास्टारा फैदोंमोन बेबो रिटायार जालांबाय बिनि सिगां दंमोन बे थैना थांबाय दा बेबायदि वेकेन्ट दं आरोना आरो आंनि गामि खाथियावनो मोनसे पोस्ट मोननै पोस्ट वेकेन्ट दंबावो होननानै आं दा हेडमास्टारा आंजों रायलायदों आं मैया रायलायदों हेडमास्टारा आंनो खिन्थाहरदों कि पस्टआ वेकेन्ट दङ ओंखायनो जुदि खाफालाव जुदि बोरैबाफोर सेलेक्शन जाबाय बायदि हायोबा नङा होमबा लकेलावनो निश्चय मोननोबो हागौ बा नङाबा चिरां बाक्सा उदालगुरिफ्राव मोननो हागौ आरो जुदि सारा लकेलावनो जुदि जायफोरनाखि मोननो ओंखाम गोजां जानानै मावनो हागोन होनना जुदि बुङोबा एबा सेलेक्शन खाफालाव जुदि सेलेक्शन थाबाय बायोबा आरोना होमबाथ' मोजांनि बाथ्रासै ओंखायनो आङो अल दा बेस्ट जासिदों सिगांग्रो आरो आं मिजिंथिदों जायफोरनाखि एबारनि स्पेशल टेट नङा होमबा जेनेखि 6 शिड्यूल एरियानि जेनेखि स्पेशल टेटआव जायफोरनाखि उथ्रिसार जानो हाबाय जायफोरनाखि बर' बिजोंजों फरायनानै नङा होमबा बिथांमोना जेन' मोजां खाबु मोनगोन आरो सेलेक्शन जागोन आरो थांना थानायनि राहा लामाखौ मोनगोन मास्टार जानानै जयगथाखौ मोननो हासिगोन आं बेनो खावलायबाय आरो प्रमद बर' सारा मोनसे खोथा बुंदों कि जे गोख्रैनो हाई स्कुलावबो 1200टा पोस्ट वेकेन्ट दं जाहैबाय आरो बे 1200 हाई स्कुलनि जेनेखि वेकेन्ट पोस्ट बेखौबो थाबैनो बेखौबो मा खालामनाय जागोन राहा लामा आसाम सरकारजों रायलायनानै मा खालामनाय जागोन होननानै बुंदों गोख्रैनो बेखौबो पलिसि लानाय जासिगोन होननानै BTR नि चिफ प्रमद बर'आ खावलायबाय आरोखि स' अल दा बेस्ट मिजिंथिदों गासैबो जायफोरनाखि पास जादों नोंथांमोना गासैबो सरकारि साख्रिखौ मोनगोन बेबो BTR नि चिफ प्रमद बर'नि अननायाव थेंक इउ